बैसागुआ सफैलायबाय र' एबार गार्लफ्रेन्डखौ लानानै बावखुंग्रि हाजोआव समाय लाहैनांगोन। बेबो आंखौ गारनो हायैनि आंबो बेखौ गारनो हायैनि आंथ' गारनो हाखाया र' मिसाखौ मा बुंनो। गार्लफ्रेन्डखौ फन हरना खोन्थाहरखानाय नामगोन नामाब्रा? नांथ'ला दे हरथारनोसैलै। माथो मावदोब्रा फाग्लियालाय। हेलौ सना, मा खालामदों? थाबाय थादों जोंनिखि उन्दुनासो दंमोन आं। बेफोरबायदि उन्दुना थाबाय थानानै सना बादुलि जायोनो। मा खामानि मावलायनांगौ महर गोनां मानसिफोरालाय? देनां आंखौ जाय लाङो खामानि मावहोनो हाखानाय नङा। मा जायलाङोलै? होमबानो आंनाव फैगोनाबो गेरेन्टि गैया नामा? सोरथो मिथिनो सोरनि खाफालाव मा लिरनाय दं। होमबाबोलै सना बिदि दा बुं। बिदि बुंबाथाय हांखोनो थाबथाहां मोनलायलाङो आङो। बांद्राय दा मोजां मोनखाया आंखौ। बोरैबा आं सोरजोंबा थांफानांगौबा फाग्ला जाना थानांगोनबो। मा फाग्ला जानांगोनलै? आं जाखागोनबो नोंखौ मोनाबा। एफा मोजां मोनमारोना नों आंखौ? आंनि जिउनिख्रुइबो बांसिन मोजां मोनो आं नोंखौ सना। मोजां मोननायानोसो जेबोखौनो हरनो हाया माथो नों आंनो। ओरैनो मोजां मोनबाल' जायो। आं नोंखौ फैसा थाखा होननानै मोजां मोना सना। आंनि बे गोरबो बिखा जिउ होननानैसो मोजां मोनो आं नोंखौ। दानि जुगाव फैसा थाखा गैयाबा मोजां मोननायजोंल' जायाहाय। नाथाय सना अननाय गैयाबा फैसा थाखाल'जोंबो जाया। बेफोरखौ बाद दोनदोलै सना। आं एबार नोंखौ बावखुंग्रि हाजो गाखोनोसो लांनायदोंमोन। थाङो थाङा सना नों आंजों? आफाया रायगोन थांहोनाय नङा। राया दे सना, मानो रायलाबाय न'? रायगोन खोमाहाय। बा होमबानो आंजों थांनो गोसो गैया आरो सना? गोसोथ' दंमोन आंबो नोंजों बावखुंग्रि हाजोआव आखाइ हमलायना गाखोहैनो। नों फैया होनोब्लाबो नेबाय थागोन। बावखुंग्रि हाजोआव जिउ बावसोमबोगोन। नों फैया होनोब्लाबो नेबाय थागोन। बावखुंग्रि हाजोआव जिउ बावसोमबोगोन। बावखुंग्रि हाजोआव जिउ बावसोमबोगोन। हामाहाय सना नों बिब्दि दा बुं। होनाबाबो थानो हाया माथो। नोंसानाव थांनि र' आं। नाङा फैनाङा आफाया रायगोन। है पात्ता मोननाय नङा बिसोरो। र' थांगासिनो आं। नाङाहाय फैनाङा। तुत आया दानना सरबाय फैमारसिगोनसो खोमा इयो। ओइ लावगि आया फैमारबायसो खोमा बाला। बाहेरायाव ओंखारबोलाय। मानो फैदो नोङो? दाहाय मोना नुफैयाव मा जानांगौ? नोंनि आखाइ संनाय माइब्रानि बिदै गरदसे लोंनांगौमोनलां। लानानै फै। लोंनानै थाब थानांगोन हले। दे जागोन दे, लानानै फै। बावखुंग्रि हाजोआव गाखोहैनायाव गोसो गोरबोनि राव नोंजों रायलायनाया दाबो रिंखाङो रिन्दाव रिन्दाव। है जोंना बेबार सानैजों बावखुंग्रियाव थांनांगोन ना? है जाम्बा बेयाव थांनानै नों मालायनि जराखौ खुदै गलायनाय नायनोसै। मालाय हिनजाव लायै लायै फैयो। मालाय गार्लफ्रेन्ड गोनांफोरासो थाङो बेयाव। जोंनालाय गैजायिफोरालाय मानो थांसै? फाग्ला मन्दिर खुलिनोबो गार्लफ्रेन्ड नांगोन न'? नङाब्रा मालाय जरा गार्लफ्रेन्ड लानानै फैयो। बिसोरखौसो नायनो थांनाय जायो जों। नोंनालाय बिदिनोखा। मालायनि जरा होनबाथाय नायनोनो हाखाया। गावहा गैजा नालाय। बुरबक बे गोरलैयानो आखाइ हमलाय हमलाय गाखोबा नों बेफोरखौ नायनो सुखुगोन? बिसोरखौलाय मानो नायनोब्रा? जोंहा मन्दिर खुलुमनोसो थांगोन ना। मन्दिरखौलाय नों न'आवबो खुलुमनो हायोना। बेयाव थांलायनांगोन नामा? थेवबोब्रा खायसे खायसे भगबाना न'आव थाबाय थायाना, बायोना बिसोरबो। सुवा साला भगबानखौ नों बायसा मोनदों नामा नोङो? इजा खारथिंलाय भगबाना जेरावबो थायो। भगबाना जेरावबो थायोबा नोंनि बे बोरमा सार हगारनायखौ एथ' गोजान मन्दिराव मानो हगारहैनो नोंलाय? मोसौ जाबाय नामा नोङो? मा जाला मोनला खोथा बुंबाय थायोलै। मोसौआ आं बायदि मोजां खोथा साननो रोङो नामा? बा सुवारा साला गावनि साननायखौ खोब मोजां मोना लादो बे। हामाथ' ना नोंनि बा आं बुंनाय माबा गाज्रि जादों? नों मारगौलै। गावनि बिखुंनि जेंनायखौ गाव नुमारा। बा सुवारा आं दाख्लि बुंनायखौनो गोसोआव लालायबाय आरो इयो। मा नोंनिफ्राय सोलोंनो बेलाय? आं बेखौ कत' बोसोर सिगांनिफ्रायनो बाहायबोबाय थायो। माला बाहायबोबाय थानाय नोंलाय? आं माथो खनसेबो खोनाफेराखै। नों खोनालायनांगौ बुरबक। कत' मानसिखौ बिदि बुङैनो गियान होबोबाय आं। नों साला आंनिफ्रायनो सोलोंथारदो। नोंसो आंनिफ्राय सोलोंदो। नोंसो आंनिफ्राय सोलोंदो। नोंसो सोलोंथारदो आंनिफ्राय। नोंसो सोलोंदो होनबायना आङो। नों जोनोम जायै सिगाङावनो आं बेफोरखौ रोंखाजोबनाय। बुरबक नोंसो आंसे उन्दैसो। बुरबक नोंखौसो बामनो मोनलायदोलै आं उन्दैयाव। होद आंसो नोंखौ बामनो मोनदों खोमा। जिबाबो नों आंनिफ्राय उन्दैखा। नोंसो उन्दै। थैद गथ'फोरजों नांलायबाय थायालां।
थां आंबो गथ'फोरजों नांलायबाय थाया ओइ फंबाय थाथ'लै थांसै आं ओइ थां नोंसो आंनि फंबाय जागोन हेबनोल' नागिरो साला सुवारा मा गाज्रि होनखो देलाय आङो बावखुंग्रिया जौ एसे आराम गाखोनो लिंबाय आङो माबा बेसे बुंलांबाय नै दा हौवाबो गाबफैलायबायानो सेंग्रा सिख्ला आखाइ हमै हमै ज' मोसानाय दिना सफैलायबायानो आंहाबो मोसाहैनांगोनहाय एबार थांनाय बोसोराव खिनाय जानानै मोसानोनो मोनासै आंहा एबार बोसोराव बिदि जायाबानो हामबायहाय इसोरनि अननायाव सोरजों रायलायबाय थादों रावजोंबो रायलायाखै आंहा हारसिंनो बैसागुनि खोथाखौसो सानबाय थादों साननायानो बिदि हारसिं रायलायबाय थायो आंहा हारसिंनो रायलायदो आरो फाग्लि बायदि बिदि बखिलाबायो हारसिंनो आंलाय बेखौनो सोरबासो फैदों सानदों रावबो फैयाखै सोर फैलाबायनोखाय गोसा थारसो जामारनाय खोमा आंना रायलायनाया फाग्लिसो जाबायहाय आंबो